जों बे सिमेन्ट आनसलिकआवहाय सानथाम जाबाय बेनि सिगां जोङो जनाय आनसलिक आरो जोङो मिडल जनाय आनसलिक बेयावबो हाबबोबाय जोङो दिनैहाय गासै सानबा जाबाय दिनै जोङो गासै जेसेबांखिनि फरायसालिफोर दं हाइ स्कुल बर' बिजोंनि फरायसालिफोर दं भेन्सार आरो गभ आरो प्राइभेट जों गासैबो फरायसालियाव जों हाबजोबदों दिनैहाय मोनसे थांखि आरो नोजोर गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो माबोरैहाय जोङो मोजां खालामफिननो हायो बेखौ लानानै जोङो दिनै जों क्लास 9 आरो 10नि फरायसाफोरखौ देन जोङो फैबाय थानाय समावहाय मोजां थांखि लानानै फरायनाय आरो मोजां पार्सेन्टआव दिनै पास जानांगौ बेनि थाखाय जोङो दिनैनिफ्राय जोङो हाबा मावदों थांनाय बोथोरफोरावहाय जेरै रिजाल्टफ्रा खोब मोनसे गाज्रि अबस्था जानानै फैदों जों बेनि सिगाङाव 2024आवहाय 116 बेनिफ्राय 2025आव माने जोङो 116निफ्राय 85 बेनिफ्राय 2026आव मेट्रिक परिखा आनजादाव मात्र 27 खोब मोनसे गाज्रि मोनसे अबस्था जोंनि बर' बिजोंनि अबस्थाफ्रा माने सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइ लानायफ्रा दा बेखौ जोङो एवारनेस हिसाबै जोंनि फरायसाफोरखौहाय मोजां थुलुंगा होनाय लोगोसे फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरखौ रायलायनानै मा सुबिदा उसुबिदा जालायदों बेखौ खौरां लादों आरो जोंनि जे फोरोंगिरिफोरनि जे समस्या गभर्नमेन्ट स्कुलफ्राव आरो प्राइभेट स्कुलफ्रावहाय जेरैबायदि फोरोंनांगौ जोङो माबोरै फोरोंनाय थासारिया जागासिनो दं बेफोरखौ सुलु लानाय बेफोरखौ लानानै जों गासै जों फरायसालिफ्राव हाबबोदों आरो मोनसेल' थांखिया मोनसेल' बिजों जोङो जोंनि फरायसाफ्रा जेन फैबाय थानाय समाव क्वालिटि फरायसाफोर ओंखारो जोङो नकल लानायनिफ्राय फरायसाफ्रा गोजानाव थानांगौ बेखौहाय जों बुंबोदों दिनैहाय जों क्वालिटि फरायसाफ्रा माबोरै ओंखारगोन दिनै फरायनाया मोजां जानांगोन दा जोंनि न'खराव गार्जेनफ्रा माबोरै गावनि गथ'फोरखौ सामलायो बेनि सायावहाय दा गुवारै जों सावरायलायनानै जोंनि फरायसाफोरखौहाय थुलुंगा होनायजों लोगोसे बिथांमोनजों मोगा मोगि जानानै जों सावरायलायबोदों जोङो बे जिथु लाइमोन बैसो जोङो बे लाइमोन बैसोआ माने टिनेजार एज जायखौ बुङो जों क्लास 9, 10 आरो 11, 12आव फरायनाय माने बे 10निफ्राय पास जाखांनानै 11, 12आव फरायनाय जि फरायसाफोर दङ दा बिथांमोना गोबां माने दिनैहाय गावनि लेखाखौ फरायालासिनो गुबुन गुबुन खामानिफ्रावहाय एसे बांसिन जोङो थांनायखौ जों नुदों बांसिनै गाज्रि जादों जोंनि हालामाव माने सेंग्रा लाइमोनफ्रा माने निसा जुक्त जानाय आरो सोरबा ड्राग्स लानाय दा बिदिखौहाय जों बांसिन नुदों दा दिनैहाय समाव जोङो बेसेबांबा एवारनेस जों लाबोदों दा जोंनि जि फरायसा आफादनि मोनसे गोजोरथायारि सोलायनायनि जि मावथांखि बेखौ बिथा खालामनानै जोङो फरायसाफोरखौहाय जों फुटबल गेलेनाय लोगोसे जोंनि लोगोसे केरियार काउन्सिलिं खालामनाय बेफोरबायदि हाबाफारिफोरखौहाय जोङो लायाखैमोन जों गासैबो जों लाबोबाय थादों देग्लाय निउ सेसन जादों कलेजफोरावबो जों माखासे फरायसालिफोराव जोङो दिनैसिमहालागै फ्रेसार्सफोरखौ खुंबोआखै जुदि फ्रेसार्सफोरखौ जों खुंबोयोब्ला जों बिथांमोनखौहाय लोगो हमनानै जों माखासे खोथाफोरखौहाय जों बुंबोगोन थांनाय बोसोरफ्रावहाय जोङो माखासे एवारनेसखौ जों बिथांमोनखौ लानानैबो जों होदों देग्लाय बोसोरावबो जोङो बिथांमोननि सम आरो सुबिदा मोनोब्ला जोङो कलेज थांनानै जोङो फरायसाफोरखौ लोगो हमनानै माखासे हाबाफारिफोरखौ लानायनि सायाव जों सावरायगोन आरो बेखौहाय जों थि खालामगोन